सफैबाय नै जोंहा गारि गंथाम फै नामा आलासि जानो जानो जि थांलाबायथारबाय नै बिसिनावनो आलासि जाफैदों जों बिसिनाव बिथिंबो थांजायो बैथिं माला माला फैनानै थाफैगोरा नै मालाय बिबार साजायनानै दोनजोबथारदों आइजोआ सोलायबायहाय खरा जाथारबाय दाखालि आइया गगा मोनदों नामा होनबावबाय मोनाखैमोन गोराना जाथारदों मा जाखो जोंहा एसे जायगा नायस्रांदों नै बेनो आरो जों आलासि जाफैनाया अबेथिं होनदों गावदां हेला आरो हेलाव बेरायहैबावगोनसो दा ओंखाम जानोसै आयौ मैगङा दैबावबो जोबोद थाजोब्बाय ओरैजा फैदो मा जि जाखाबाय जाबायनो दाना आयौ सासेयाव गंसे गंसे होथारनानै गावदां हायो लादो नैबाव सोदो जोंना लोगोफोर हाबानोसै रागा सोङो आं ओंखामा बारा गोराबाबो मा खालामनो नागिरदोंसो दा ओंखाम जानोसै ओंखाम जानोसै बानलु बाथोना एडभान्स सफैखायो नामा इसे इसेल' होगोनहाय दा लागोन इसेल' हो दा लाफिनगोन नांगौबा लागाव जाबखोखादों आंनावथ'
ओमफ्राय जोंहा दा ओरैनो जिरायगासिनो दं रेस्ट लादों आरो ओंखाम जाखांनानै ओंखाम जाखांबाय दा दसे जिरायथ'बाय नै फारि जाबाय बे बाजि बाजि खुला मानसि दं बेखायनो गथ'फ्राबो बिराद मोजां मोनो आंहाथ' जाखाया हारसिं मानसि हारसिं संजानाय माने आङो बेजों स्कुल टाइम माबा माबि हास्लाबा नालाय आंहा एखमबा हारसिं ओंखाम गोजां संना जायो बे बिबोनांजों जा मालाय बानलु दङ फान्थाव दङ निजिरा मोना गोजौआव बिराद मैगं गायखायो आरो माबाबो दङ लाफाबो दङ ओमफ्राय गयाबो नै जा ग्रोम ग्रोमखा खानानैल' जाहरनांसिगौ आरो गयाना जि दङ गय बिफाङाबो जोंहा दा जाखांबाय न'आव अबाव हाबलांनाय जायो नायनोसै जाखांबाय दा फैदो थांसै गय बागाना थांसै जोंहा नै थांनो ओंखारजोब्बाय गाखोबाय हनै गाखोजोब्बाय नै थांनो ओंखारबाय जोंहा मैगं लांफानोसै जोंहा बागानाव कफि मैगं माबा माबि मैगं लांफानोसै ओंखारफैबाय नै ओंखारबावबाय मानो खारबोखो नै कफिया